खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। भुपेन बराया कंग्रेस नागारबाय, बिजेपिआव हाबनायनि इसारा। भुपेन बरानि न'आव राजखान्थि दैदेनगिरिफोरनि होंगो दोंगो। धुबुरीनि बिसायख'थि मावख'गिरिनि मावख'आव थेर बेथेर खालामदों। भुपेन बराल' नङा, सा 7 एमएलएआ कंग्रेस नागारगोन। आयेन बेरेखा खैला जावनाय जाथायाव सोमोन्दो गोनां 14 सुबुंखौ खादों। हिर'इनजों लोगोसे सासे सुबुंखौ खादों। प्रियंका गान्धीआ साननैनि हाबाफारि लाना आसामाव दावबायगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। सिगाङाव आसाम बिधानसभा बिसायख'थि रायजोआव बारनो लाबाय बिसायख'थिनि बार 2022नि बिधानसभा बिसायख'थिनि सिगां कंग्रेस दोलोआव गेदेर गुगानाय। बे खेबाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि भुपेन बराया दोलो नागारबाय। कंग्रेस नागारनाय बाथ्राखौ खौरां बिजोंनि सिगाङाव रोखा खालामदों भुपेन बराया। दिनै फुङाव नेशनेल कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगे आरो राहुल गान्धीनो रिजाइनेशन लेटार लिरहरनानै भुपेन बराया कंग्रेस नागारदों। बे जाथाया आसामनि राजखान्थियारि खोलोबाव गोख्रोङै सोमोनांहोदों। गोबाव समनिफ्रायनो बेरेखा हान्जानि गेजेराव सोलिबाय थानाय गोरोबलायि आरो माखासे थि जाहोनफोरनि सायाव गोजोननाय मोनि फोरमायदों भुपेन बराया। बावैसो सान सिगांसो गासैबो हेंथा दोलोफोरखौ खौसे खालामनायनि बिबानखौ नेशनेल कंग्रेसआ भुपेन बरानो होदोंमोन। बेबायदिनो खामानि मावनायखौबो नुदोंमोन। मिथिनो हानाय बादिब्ला प्रदेश कंग्रेसनि बारग' आफादगिरि भुपेन बराया बिजेपिआव हाबगोननि इसारा मोन्दों। भुपेन बराया 20 फेब्रुवारियाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहया आसाम दावबायनाय समाव आरो बिथांनि नुजाथिनायाव बिजेपिआव अफिसियेलि हाबनो हागौ, नाथाय बेनि सायाव भुपेन बराया रोखायै फोसावाखै। मख'नो गोनांदि कंग्रेसखौ नागारनायनि उनावनो भुपेन बराया गावनि ससियेल मिडिया एक्स हेन्डेलनिफ्राय डिलीट खालामदों कंग्रेसआव थानाय गावनि मासि एबा पस्टखौ। भुपेन बराया 2006 मायथाइनिफ्राय 2016 मायथाइसिम बिहपुरिया बियाबनि कंग्रेसनि एमएलएमोन। 2021 मायथाइयाव भुपेन बराखौ आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि मासियाव थिसननाय जादोंमोन। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि भुपेन बराया दिनै फुङाव नेशनेल प्रेसिडेन्ट मल्लिकार्जुन खारगे आरो राहुल गान्धीनो लाइजाम लिरहरना कंग्रेस दोलोखौ नागारदों। बेनि उननिफ्रायनो भुपेन बरानि न'आव कंग्रेस आरो हेंथा दोलोफोरनि दैदेनगिरि मावथिफोरा बिहिर जादों। खरामारायाव थानाय भुपेन बरानि न'आव प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि गौरव गगৈ, बिधान सभानि हेंथा दोलोनि दैदेनगिरि दुब्रुब्रत साइकिया, रायजो दलनि आफादगिरि आरो एमएलए अकिल गगৈ, मनरन्जन तालुकदार, महिला कंग्रेसनि आफादगिरि मीरा बरसागरखौ लानानै माखासे दैदेनगिरिफ्रा थुबुर जादों आरो कंग्रेस नागारनायनि सायाव भुपेन बराजों जर'खायै सावरायदों। बबेखानि बे सावरायनायाव भुपेन बराखौ कंग्रेस नागारनाय लाइजामखौ बोखांना लाफिननो खावलायो होननानै मिथिनो हादों। नाथाय बेनि सायाव भुपेन बराया हेंथा दोलोनि दैदेनगिरिफोरनो जेबो रोखोमनि रादाय होआखै। गुबुन फारसे भुपेन बराया कंग्रेस नागारनाय जाथाया सोमोनांथाव नङा होननानै बानबुंथि होदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। गिबि मन्थ्रिया बुङो दि कंग्रेसआव रावबो सरासनस्रा सुबुङा थानो हाया। भुपेन बरानि थाखाय बिजेपिनि दरजाया अरायबो गेवनानै दं आरो बिखौ एमएलएबो खालामगोन। नाथाय भुपेन बराया दासिमबो बिजेपिजों फोनांजाबाखै। भुपेन बराया बिजेपिआव हाबनो नागिरोब्ला बरायगोन आरो बिजेपिआ हाबनो गोसो गैयाब्लाबो हामबाय होगोन आरो गाबोन मोनाबिलियाव आं भुपेन बरानि न'आव थांगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोङाव बुंदों। मख'नो गोनांदि 2029 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि सिगां एमपि प्रद्युत बरदलैयाबो कंग्रेस नागारगोन होननानै दाबि खालामदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आसाम बिधानसभा बिसायख'थि 2026 आरो बारा गोबाव गैला। बिधानसभा बिसायख'थिनि समा सफैनायनि सिगांनो सासे सुबुङा धुबुरीनि बिसायख'थि अफिसारनि मावख'आव गाग्लोबनो हुमखि होदोंमोन। बे हुमखि बादिनो धुबुरीनि बिसायख'थि मावख'गिरिनि मावख'आव गाग्लोबनानै थेर बेथेर खालामनाय खौराङा सोराङाव फैदों। रिपर्ट बादिब्ला धुबुरी बिसायख'थि मावख'गिरिनि मावख'आव सासे सुबुङा दंफांनि थुख्रा लानानै हाबदोंमोन आरो मावख'नि दरजा आरो गंथाम कम्पिउटारखौ बुफायना थेर बेथेर खालामो। बे जाथायनि उनाव धुबुरी पुलिसआ जाथायसालियाव थांनानै दुथांखौ खानाय जायो। बे जाथाया धुबुरी बिसायख'थि मावख'गिरिनि मावख'आव दुंहाव थासारि सोमजिहोदों। बिसायख'थि मावख'गिरिनि मावख'आव गाग्लोबनाय सुबुंखौ धुबुरी पानबारिनि आब्दुल रशिद होननानै सिनायथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला आब्दुल रशिदआ रायजोआव भटार फारिलाइनि एसआर सोदांनाय आरो डि भटारखौ लानानै सोलिफुबाय थानाय दान्थे बिदान्थे आरो राजखान्थियारि सोलो बाहायनायनि सायाव रागा जोंखांनानै बिसायख'थि मावख'आव गाग्लोबो। बबेखानि बे जाथायनि उनाव धुबुरी बिसायख'थि मावख'गिरिनि मावख'आव सिकिउरिटि लाहार फाहार खालामनाया गोख्रों नङामोन होननानै अजद होनाय जादों। बिधानसभा बिसायख'थिनि सिगां कंग्रेसनि थाखाय गेदेर खहा। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि भुपेन बराल' नङा, कंग्रेसनि सा 7 एमएलएफोरा थाबैनो दोलो नागारगोन। मिथिनो हानाय बायदिब्ला थाबैनो कंग्रेस नागारनो थांगासिनो साहा करिमगन्ज बिधानसभा बियाबनि एमएलए कमलक दे पुरकाष्टआ। रुहानि एमएलए शशिकान्त दासआबो बिधानसभा बिसायख'थिनि सिगां कंग्रेस नागारगोना रोखा। बबेखानि कमलक दे पुरकाष्ट आरो शशिकान्त दासआ कंग्रेसआव थानानै
जौगाथायनि सार्थ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिजेपि सोरखारखौ मदद खालामबोदों। रिपर्ट बायदिब्ला मंगलदैनि एमएलए बसन्त दासआबो कंग्रेस नागारसिगोन। तरुण गगैनि खुंथायनि समाव बसन्त दासआ सासे केबिनेट मन्थ्रिमोन। बसन्त दासआबो कंग्रेसआव थानानै हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारखौ उदाङै मदद खालामबोदों। ओरैहाय बागबरनि एमएलए शेरमान आली, सोनाब गवालपारानि एमएलए आब्दुल रशिद मन्डल, साउथ करिमगन्जनि एमएलए सिद्दिक अहमद आरो बरपेटानि एमएलए आब्दुल रहिम अहमदआबो कंग्रेस नागारनो थांगासिनो दं होननानै सुलुङाव फोरमायदों। मुंख'नो गोनांदि दिनै फुङाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि बारग' आफादगिरि भुपेन बराया कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगे आरो राहुल गान्धीनो लाइजाम लिरहरनानै कंग्रेस दोलोखौ नागारदों। सानजा जयन्तिया हिल्स पुलिसआ आयेन बेरेखा खैला खनि खामानियाव लोब्बा थानाय सा 14 सुबुंफोरखौ खादों। बेनिनो सा 7 सुबुंफोरखौ टांगस्क'नि दुखुनांथाव जाथायनि सा 33 खामानि मावग्रा सुबुंफोर थैनायजों लोब्बा दं होननानै मिथिनो मोन्दों। मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय 5 फेब्रुआरि खालि सोमजिनाय जाब्रबथायजों लोब्बा लाखिनानै खाजानाय सा 7 सोद्रोमाफोरा फारियै फरमे सारमां, समेकि वार, प्रसेस पावा, तेनजिं सुसियां, युमिकि सिह, आर्नेस्ट स्वेर आरो रंसिं सिएनलिस। जाब्रबथायनि उनाव पुलिसआ केस नं 14/2/2026 खौ आइपिसिनि सिङाव आरो एक्सप्लसिभ साबस्टेन्स एक्टनि सिङाव थानाय 105 आरो 118 दफानि गेजेरजों रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। बबेखानि जिल्लायाव आयेन बेरेखायै खैला जावनायखौ लानानै गुबुन गुबुन पुलिस थानाफोरा गासै मोन 62 एफआइआर गथायनाय रिपर्टखौ मोन्दोंमोन, जायनि गेजेरजों दासिमाव गासै 14 सोद्रोमाखौ खानो हाबाय। बेनि अनगायैबो पुलिसआ 15,223.72 मेट्रिक टन खैला आरो बेरफ्रुग्रा मुवाफोर बोखांनो हादों, जेराव 25.5 किल'ग्राम जिलेटिन आरो गं 74 डेटनेटरजों लोगोसे गंबा गारिबो बोखांनो हादों। ड्राग्स होबथानायनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ अपारेसन खालामना गणेशगुरि ओनसोलनि कहिलिपारा र'डआव थानाय गंसे हटेलाव सिग्रोमना सासे ड्राग्स फालांगिरिखौ खादों। मिथिनाय बायदिब्ला सुबुंखौ उदां साखिफोरनि हेफाजाबै खानो हादोंमोन। हमजानाय सुबुंखौ श्रीभूमि जिल्लानि पाथरकान्दी पुलिस थानानि सिङाव थानाय थपथारापारानि थागिरि ताहिर हुसेन होननानै सिनायथिदों। पुलिसआ सिग्रोमनायाव बिनिफ्राय मोनबा पेकेटनि गासै 56.91 ग्राम हेर'इनखौ बोखांनो हादोंमोन। बेनि अनगायैबो बिनिफ्राय गंसे फिप मबाइल फन, भटार कार्ड आरो ड्राइभिं लाइसेन्स जब्द खालामबावो। बे समाव बिनि सायाव नारकटिक्स, ड्राग्स आरो साइक'ट्रपिक साबस्टेन्स एक्टनि सोमोन्दो थानाय दफानि सिङाव केस जाबसिननानै बिनि नेटवार्कखौ मिथिबावनो थाखाय गोख्रोङै नायबिजिरनाय जाबाय। 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै आसामाव फैगासिनो दं कंग्रेसनि दैदेनगिरि प्रियंका गान्धी। मिथिनो हानाय बादिब्ला बिधान सभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै साननैनि हाबाफारिजों प्रियंका गान्धीआ फैगौ 18 फेब्रुआरियाव आसाम दावबायफैगोन। साननैनि बे हाबाफारियाव प्रियंका गान्धीआ गुबुन गुबुन मेलफोराव बाहागो लागोन। मख'नो गोनांदि फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसआ बिजाथि सायख'नाय कमिटि आरो स्क्रिनिं कमिटिनि गाहाय महरै एमपि प्रियंका गान्धीआ बिबान होदों। बे बिबानखौ मोननायनि उनाव प्रियंका गान्धीआ गिबि खेबनि थाखाय आसामाव दावबायगोन। प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिपुल गगैया मिथिहोनाय बादिब्ला स्क्रिनिं कमिटिनि मासिगिरि आरो एमपि प्रियंका गान्धीआ 18 फेब्रुआरियाव साननैनि थाखाय गुवाहाटीआव फैगोन। 18 फेब्रुआरि खालि फुंनि 11:30 रिंगायाव गुवाहाटीनि राजीव भवनाव सौफैगोन। प्रियंका गान्धीआ राजीव भवनाव फुंनि 11:30 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम बिसायख'थि कमिटिनि मेलाव बाहागो लागोन। बेनि उनाव सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय 12:45 रिंगासिम प्रदेश कंग्रेसनि राजखान्थि आफादनि जथुम्मायाव बाहागो लागोन। सानजौफु 12:45 रिंगानिफ्राय 1:45 रिंगासिम आसाम बिसायख'थि कमिटिनि साबा मासिगिरिजों सावरायगोन। बेनि उनाव बेलासि 2 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम कंग्रेसनि गासैबो एमएलएफोरजों मेल खुंगोन। बेनि अनगायैबो मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय 9 रिंगासिम प्रदेश कंग्रेसनि मोन 35 जिल्ला कमिटिफोरनि आफादगिरिफोरखौ लोगो हमगोन। जोबनायाव हरनि 9 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम प्रियंका गान्धीआ बेरेखा हान्जानि दैदेनगिरिफोरजों मोनसे मेलाव बाहागो लागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।